हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअआ मा जागोन लोगोफोर, नोंसोर आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो नुखासिगोन। आङो दिनैहाय जोंहानि आइया मा खालायगोन नोंथांमोननो आं बेखौनो शेयार खालामनो सानलायबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा आंजों लोगोसे नायफालांबाय थादो लोगोफोर। दा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। खागोन आरो आं गाबोन खिथागोन होननायावनो ओमफ्राय दखानाव मा होननानै बिनांगौ ओइथुदि होनगोन आरो नै जाहायजों आंजों साहा गाइखेर साहा लोंसैलाय लोगोफोर। दा नै गेन्द्रायाबो स्कुल थांसिगोन। स्कुटिया नायजालालै नोंना मालाय सुनाय आंसो दाख्लै सुनानै होदों आरो मैला जाफिनजोबलायबाय। गेन्द्रा देलायखांबाय, स्कुलाव थांनो ओंखारबाय मालाय। थांजोबसिगोनानो, जों आइजों आंजोंल' थागोन। सैमा फिसा ओंखारबोलायबावो नै। सैमा नांगौबा सैमा फिसा नानि आइ गथ' दानालाय मुथु जाथारबाय। बाब थाबायनाया आइना बिबारा देनजार मोजां बारबाय नै। आलुआ देनजारसो जोंना। बाबानि पेपारखौ बे गारियाव गालांनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय बाबाया लांफैयाखै नालाय, आं नुहुरनायखाय लांफैबाय आरोना लोगोफोर। बे गारियाव गालांनो आरो आं पेपारखौ। माने बिसिना कार्टुना दखाननि कार्टुन। मा हमथाबाय थाखो? ना फुगारनांगौ? रानहोदों। अखाफोरा एसे गोदान मोनलायदों दा स्कुटिया आं सुनानै। आंसो सुनानै होयो स्कुटिखौ। नै बिथिंजाय आइया अदाब लिरबाय थादों आरोना लोगोफोर। प्लास्टार बानायदों। हा जावनो खुसेंग्रा गुदुं जावदों होननांगौ दा। खुसेंग्रा जावदों होननांगौ दा। दुब्लिनि हा सिङाव बेसेबां मोजां ना। माने आइया अदाब मोनसे बानायबावनो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेखायनो नै माबानो लामाथिं ट्रेक्टर दुब्लिनि हा दोनफैनाय दंमोन ना, ट्रेक्टरजों सिगाङावनो दोनफैनायखामोन। ओमफ्राय बेखौ लांफैदों आरोना नै अदाब मोनसे बानायबावनो जाहैदों आइया। बे कार्टुनखौ नांला नामा बिसोर थाब बुरजाना। लांदांदां नुलायदों हरनायाव नै। हनै सैमाया फैथारलायबाय। सैमाया आइयो माबाया नुवाखै खोमा। आयौलै दुगैदोलायबावनो नों दुगैयाखै। दैया रायगारलायबाय। आलु होनानै मोनबा ना आलुआ बेदर थाङो। सेमोनबा खादासे मोनदोंमोन खोमा। खादा जादोंना। न'आ सिफायजोब्बाय, लांदां नुहुरजोब्बाय एबाराव दानाखै न' लुफिनसिगोन। लाफा, एल'भेरा, मैथा फुला देनजार बारखासिगोनलै। नोगोद बुरजा हरबाय। बेयो गोजासो जागोन नोंसोरना। गोजा नामा? बेयो गोमो जागोन।
बिनाबो बिबार बारबाय दिन बिनफ्राबो गोलाव बिदि गोलाव गोलाव ना ayo baca banyak lain ayo baca apa aja pak oh ika ayo dunjayana kunting juga nih pak dunjayan ayo dunjaya kunting juga oh wah berai burin aja boleh sana Sokka godan, udap godan nih, udap godan. Ina yang naik dengan ayah. Ayah नै मालाबानो अरदाबखौ बानायखांबाय लोगोफोरा आं दसे न'आव उन्दुदोंमोन ना ओमफ्राय बेयावनो आइया मालाबानो बानायखांबाय नै माबायदि नुदों जोंनि अरदाब गोदानखौ लोगोफोर कमेन्टआव खिथाहरदो नै आं गाइखेर साहाबो लोंनो नागिरदों आइया गाइखेर साहा फुदुंनानै होबाय ओमफ्राय आं थालिरबो जागोन ना फ्रिजआव दोननायखायनो नै दै ओंखारलायबाय नै दा आइया ओंख्रि संनो नागिरबाय आरो ना नाखौ एवनानै लाग्रोबाय ओमफ्राय दा खुमब्राजों नाजों संसै ओमफ्राय दहाय फुंनि फुलकबि आलु भाजायानो दंखायो ओमफ्राय बानलु बाथोन देबावनोसै बेनो जाबाय आरो ना दिनैनि ओंख्रिया लोगोफोर बेवखानाया बिजाब थाखायो साम'आ बिजाब फैया जोंना संख्रि होनानै बिजाब जोबस्रांबो दोननाय जाबाय बिदिनो थाव होबाय थाव संख्रि होनानैसो जेरै ना बेदरखौ सङो मोनखायो एवफ्रामनायाव ओरैनो गाव गोजा एवफ्रामनायाव थावनि सायाव मोनखायो जों बिदिखौ सङो गोदान मडेल बिदि सङो जोंथिं आंबो नोंसिनिखौ नुबा आइया मारै साम'खौ मारै संखो नुफैलायदों दैखौ स्रां जोबो बेरफ्राम जाजोबसै दै एवखायो माने गोजा दै बेदर नङाबा बिदि एवखाबा साबादुलि सारायखौ होख'वानो नै आंहा दाना थालिर जानोसैलाय लोगोफोर आइया ओरै संबाय थादोंना ओमफ्राय आंबो जिरायनानै साइडआव रायज्लायबाय थादों आरो ना ओमफ्राय आं थालिर जानोसै मैया आलासिफोर लाबोनायमोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय आं थालिरखौ जानोसै नै बिथिंजाय आइया थोरसिखौबो सुनानै दोनखाबाय आरो ना साहा लोंनाय मानायनो मबाइलाव कालार नुदोंहाय जों रायलायनाय हो ना बारलि ओंखाम जानग्रा जालायबाय जोंना अरदाब गोदाना फानलु बाथोन देनो थाखाय फानलु सावबाय नै बिथिंजाय आइया दुन्दिया आरि हाबाय थाबाय आरो ना नै ओमफ्राय आं ओरै फानलु सावबाय आरो ना बाथोन देनोसै आङो मा ओंख्रियाव खुमब्रा ओंख्रि गोथाव मोनथारखो